Hi guys, good morning. बिराद गोबाव उनाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आङो। गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायना लाग्रोनाय जाबाय। दा आङो अरुणाचल फारसे दावखोनो नागिरदों। दा फुंनि 6टा बाजिबाय। स' 6टायाव थांनाय खोथामोन, गारि एसे लेट खालामबाय। स' जों दा ओंखारबायानो अलमस्ट रेडि जाबाय। फ्रेस जाखांनानै ओंखाम एसे जानानै लाबाय। दा ओंखारनोसै, बाखि माखासे मानसिफोर नेबाय दं, बिसोरो फैगासिनो दङ। स' नोंथांमोननो आं जे अरुणाचलसिम थांगोन, टावांसिम सेला पास, स' नोंथांमोननो लामायाव देखायलांबाय थागोन। स' जों मानि थाखाय थांगोन बेखौ आं नोंथांमोननो दा हजों सहैनानै खोन्थानाय जागोन आरो। स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओंखारबाय, बेग सेग लाबाय। ट्रॉली प्यारा सा निकल गया। अखा हागासिनो। साथि लबि ना? स्लिपर नै बेगफोरखौ सोखाजोब्बाय रायजोफोर। गासिबो रेडि, गारिया फैबाय बलेर'। सब बिरखमाबो रेडि। बिरखम रेडि ना? बेग सोबाय। स' नोंथांमोना नायलांबाय थादो, आं दा सिगां गाखोनोसै। दावखोलाय एसे। बास चलो। सिगाङाव माखासे मानसि थिखोनांगौ दंबावो, एक्ट्रेसफोरखौ। नायदो, बुंजोबखाबाय दिगिया गैला। उनाव उलार जायाबानो जाबाय दा हाजोआव। फावस जायाबानो जाबाय उनाव। उलार होगोलै। नै गाखोबाय। केनेगा उठैसो माबायदि गाखोनो नायदों, गैला, हालत खाराब। साब्रै उनाव, ओरैबो सासे जिङाव। ओरैबो सासे सिगाङाव। माबा ये देखिए, चारों तरफ पहाड़ ही पहाड़ है। कोहरा है और पहाड़ के ऊपर बादल छाया हुआ है। ये क्या कहते हैं उसे, व्हाइट कलर में, ये सब बादल है। हाँ, अभी हम थोड़ी देर ऊपर जाएंगे तो और हम बादल के ऊपर होंगे। हम उड़ते फिरेंगे पंछी बन के। पंछी बने उड़ते पड़े मस्त गगन में। नै बेयाव लाखिदों। बेयावहाय पास खालामनांगौ, माने पासखौ देखायनांगौ, एन्ट्रि खालामनांगौ पासखौ। एटे पास बानायनायाव पासखौ देखायनानैसो माने एन्ट्रि मोनगोन आरो ना। मेन पइन्टआ बेनो पास। भैरबकुन्द'जों फैयोबा भैरबकुन्द' बारखांनानै बेवहाय पास देखायनांगौ आरो ना। पासखौ देखायखांसो नैबे बिथाङा जोंना पास देखायगोन। बिरगम गद पास टु गड। दा जों बेयाव पासखौ बानायना लानोसै, पासखौ देखायनोसै। देखायखांनानै बिसोर एप्रुभ होगोन। बेनिफ्राय जों सिङाव थांनो मोनगोन आरो ना। जोंना टटेल गंनै गारि, वागनार गंसे, बिदिनो बलेर' गंसे। स' गासै 10 जन। ओमफ्राय गंसे बाइक दं, हिमालयान, द' सानै। स' जों थांबाय थानोसै। दा पासखौ देखायगासिनो दं। बे देखायखांबा नोंथांमोननो आं देखायलांबाय थागोन लामायाव, मा जायो मा जाया। स' नोंथांमोना नायलांबाय था। फैयै फैबाय। बे मा जायगामोनलाय? बे मा जायगामोन? मा जायगा मिथिया। नायगोन नामा? मिथिया। फैयै फैनानै नै बेवहाय वाटारफल मोनदों फिसानो। दै बोहैदों हनै जिरि दै बोहैदों। ओमफ्राय नै बाहाय नै लेन्डस्लाइड लोगो मोनबायबो। दहाय लेन्डस्लाइडनि खोथा बुंदोंमोन, अखा हानाय। बेनिफ्राय गोलैनानैहाय नै बाहाय नै लेन्डस्लाइड लोगो मोनदों। बिथाङा साफा खालामदों। साफा खालामगासिनो दं नै जेसिबिजों साफा खालामगासिनो दं। दसे नेनांगोन, 10 मिनिटसो, 10-15 मिनिटसो नेनांगोन।
बे लामाया खुलिबासो थांनो हागोन माने बैथिंबो थाथेनानै दङ लेन्डस्लाइड लोगो मोनजेनबाय नै दा गोजौआवबा बेसेबां लेन्डस्लाइड लोगो मोनबावो मिथिया बिदिनो रायजोफोर हाजोआव फैनाय माने बेनो अखा बोथोरावहाय लेन्डस्लाइड बहुत जायो थ' बहुत रिस्कि जायो थ' बेखौ नायै नायै फैनांगौआ गावबागावनि दायथ' स' ओमफ्राय जों दा थांनाय समाव बेवहाय लेन्डस्लाइड लोगो मोनबाय बे खमावबो 15 मिनिटसो लागोन टाइमा स' 15 मिनिट जों बेयाव दसे नेनांगोन स' नेनाय टाइमावनो जों बेवहाय दसे रेस्ट लानोसै थांनो मोनला मानो लामा रास्ता तो साफ हो रहा है ना ये सब तुम्हारे कारण हुआ तुम आया इसलिए हुआ ये सब तो लक नहीं है तेरा नहा के नहीं आया एक्चुअली ये नहा के नहीं आया सच में नहीं नहाया कब से बदबू मार रहे हैं सच में अभी लाइन बेवहाय दा लाइन जासिगोन ट्राकफ्रा गारि फैबाय थाथ'बैसिगोन स' जाम जानो हागौ एसे स' नोंथांमोना नायलांबाय था सिगाङाव बेसेबां लाइन लेन्डस्लाइडखौ मोना मिथिया स' नोंथांमोना नेनानै थाबाय थाबाय ये देखिए नायदो रायजोफोर मासे समायना भिउ बिनिफ्राय बोरै थांफिननो दे आंनि गोसोआ आं थांला रायजोफोर नङा आं बेयावनो थालांसै जेरैखि जाया आं बेयावनो थालांसै आं जेबो मिथिला नोंसोर मा सानदो गैला मिथिला आं बेयावनो अरुणाचल सिख्ला हाबा खालामना थानोसै खोनाबाय रायजोफोर अरुणाचल सिख्ला हाबा खालामना थानोसै बेयावनो ओरैबादि गुसु आसामाव थांबाथाय दानो गोलोमदै गजोबगोन बेयाव फैनानै गोलोमदैयानो गैला नै ओरैबादि गुसु थान्दा मेलेमाबो थान्दा मोनो रायजोफोर ओरैबादि मोजां अ माय गड दिस इज कल्ड अरुणाचल नर्थ इस्ट अरुणाचल प्रदेश नै यावबो लैंडस्लाइड मोनसे मोनफैलायबाय रायजोफोर यहाँ पे भी एक और पहाड़ टूटा हुआ है कैसे जाएंगे पार करके कैसे जाएंगे अभी हम बाहर जाके देखेंगे ये इधर कांदो ही पे पानी ही पानी लैंडस्लाइड यावबो लैंडस्लाइड मोनसे जादों बेयावबो दसे थानांसिगोनलाय खमावबो मिनिमाम 15 मिनिटसो थानांगोन बेवहायबो फुरा लामायानो ब्लक रायजोफोर नायलाय ओइनिफ्राय साफा खालामबाय थादो मेन लामायानो नैबे हाखर नैबेजोंसोखा मेन लामायानो बेखौसो साफा खालामनांगोन नङाबाथ' जारला जागोन देखो नायलाय बा दा बुंसै खमावबो इयाव 1 घन्टा थानांसिगोन जों साफा खालामगौ माने बेसे गिदिर लेन्डस्लाइड रायजोफोर आंथ' दासो गेजेरा नाङाखै लामाया ससे दंबावो सिगाङाव गोजौ आरो बेसेबां गिदिर फिसा लेन्डस्लाइड मोनलांगोन मिन्थिया आरोना जों खमावबो 5टायाव सहैनो लादोंमोन दा 5टायाव सहैगोन ना मिथियासै खमावबो 6टा 7टासो जाहैसिगोन आरोना खमावबो जों 2 घन्टासो लेट जालांसिगोन सहैनायाव स' नोंथांमोना देखायलांबाय थागोन लामायाव मा जादों मा जायाखै स' बिदिनो नेबाय था आरोना কেনে কালা খেয়েছে বুঝি পাইছে বেশি ভাল লাগিছে ভুলে গেছি না দে আদে বরনা হদो बेसे केजियाव केजियाव 400 फाननो जायो 400 जोंनिफ्राय 400 लानांला दे हाजो गोजौआव अमा मोनफैबाय आसामनि अमा आदैया गोजौआव माबा खालामो ट्रेन्सफार खालामो इम्पर्ट खालामो गोजौआव होयो आरो स' 400 केजिनि होयो आदैया गोजौआव स' जों लाखानोसै माने गोजौआवहाय अमा मोजां मोना नालाय बिदि लकेल अमा मोनामो बिसिनि अमाया माने दस्रानिफ्राय माबा खालामनायसो बिसिना इम्पर्ट खालामनायसो स' अमा गुफुरा बेसो जायो हाइब्रिद अमासो जायो बिसिना स' दा नैबेवहाय आदैनावहाय अमा मोजां मोनदों दा अमा मोजांखौ लाखाबाय सेरनै लाबाय 800 थाखानि स' बेखौहाय जों माबा मोनसे खालामनानै जाहैसिगोन आरो हजोंनि अमाया गोथाव नङा नालाय स' लाकिलि आदैखौ लोगो मोनबाय आदैया बर'आनो जायगानिनो स' आदैया अबेनि ए भैरबकुन्द'निनो ओइनि भैरबकुन्द'नि खाथिनिनो होमबालाय बबेसिम लांगोन नोंलाय आलाकटां बा 400 केजि ना ओरैनो बेयाव बेसे 450 50 थाखा लाब जाबाय आरो फायदा हाजोआव थांलाय फैलाय खस्थ' नालाय थावाबो बारा खारो अमाखौ मोनबाय हामबाय दे मोजां जानोसै उदैयाबो नै उखैखाबाय Oh, apa boleh itu kiba? Nana, pias orgas. Pada ki lakasi. Wow, Boya location. This is called nostalgic.
आंनि लोगोरि Tawang. Oh, ini kon nulis. Ya deh, ini. Legeri itu ini. आंनि लोगोरि ini lamanya oleh ini jaga dulu. Woi, pas kan? Nahi bisa di sana. Get dulu lagi. Ini Lucia aku itu kan. रायजोफोर जों दा नैबाव लाखिबाय ओइ बे मा जायगामोनलाय सेरगाव ना Yes, this is Sergao. सेरगाव थ' सेरगावआव जोङो दा लान्च खालामना लासिगोन आरो ओंखामबो उखैबाय नालाय इट्स अलमस्ट 12:30 स' ओंखाम जानायनिबो टाइम जाबाय स' ओंखामखौ जाना लाग्रोनि उदैयाबो उखैबाय नालाय नै फिसा जाथारो उखैया जागानांगौ नैबे बिसिनि लकेल वाइन नै ओमफ्राय नैबाव आपेल दं केजियाव 200 बे लकेल आपेल मलाई पर्क खानो এই ফরকা মাবাদ যাইবে এগুলা দুইটা দেখে রেখেছো না মানুষলাই দুইটা দেখে রেখেছো আদাব सत श्री अकाल बे आं आरो नैबेबो आं सानै आं दिनै आं सानै रायजोफोर नोंसोरजों सानै रायलायगोन कनफिउज जानो नाङा नै ओंखाम मोनजाबाय गोथाव ओंखामा Berat gotaw. Nature of beauty of nature. Wow! I love Bomdila. I love India. We love Arunachal. I love Bomdila. जों सफैबाय दा बेनिफ्राय एसे गोजान थांबावनांगौ दं नै जों फाइनाली लकेशनाव सफैबाय जेराव जों दिनै थागोन बे जायगानि मा नामलै जायगानि मा नाम कोना दिरां হয় না दिरां ना হয় না হয়বা दिरां डिस्ट्रिक्टआव जों सफैबाय जों दा माने बेयाव थागोन दिनैहाय जोङो स' नायदो नैबे हम स्टे इयाव थागोन जोङो ओमफ्राय ओरैहाय लकेशनखौ नायदो हिट हाजोनि गेजेराव जोंनि गेजेराव हाजो होननाय सानसै स' दिनै हरखौ बेयावनो जों थागोन बेनिफ्राय गाबोनहाय बैयाव मोनसे लकेशन दं बेयाव लागोन ओमफ्राय साइड लागोन ओमफ्राय बेनिफ्राय डाइरेक्ट जों माबायाव थांगोन टावां लागै जों थांगोन गाबोनहाय स' नोंथां सफैबाय लामायाथ' बहुत गोजानानो दा अलमस्ट 4:45 जानोसै स' जों अलमस्ट 4:30 आव सफैदों बेवहाय फुंनि 9टायाव गारि सालायनानैहाय 9, 10, 11, 12, 1, 2, 3, 4 अलमस्ट 8 आवार्सआनो होनजाबाय स' जों बेयाव सफैबाय स' नोंथांमोना आं माखासे बिनि सिनारिखौ देखायनो स' नोंथांमोना नायबानो जाबाय वाव नाइस ओइ एसेखौ कन्टेक्ट खालामबाय थाद' आन्दारानि बेलेगाव थांनोसै दा আমি যে এটা খাম ক'ত খাম ইয়াতে খাম ৰিভাৰ সাইড বলে ক'ত এই रायजोफोर वेदाराबो एसे गाज्रि जाहांबाय माने अखा हानाय बोथोर स' नै लकेशना बरिया आरोना हिट जों जेराव थादों नायनो लाखि रायजोफोर ओरैहाय जुखाम बागान हाजो बैयाव दं जोमै दखरसे ओमफ्राय ओरै कनस्ट्राक्सन सोलिगासिनो दङ नै सारिदिखि वाव सारिदिखि वाव नै बाहाय दं जोंना मा बागान इयो वेट ओइखौ नुदोंना बेयो ट्री हाउस बेयावबो थानो हायो माने ट्री हाउस बियो ये कौन सा फल है भाई मा फिथाइ बे रायजोफोर नायलाय खोन्थानो हागोन नामा सोरबा आया मोनखायो गाहायाव मा बागान इयो मा फिथाइ बिनि बागान जोबनाय नालाय सारिदिखि आयौ यावथ' गोमो फिथाइया खानानैल' जानांगौ जाजानायबा मा फिथाइ इयो बुजिनो मोनला आं नासपतिबोथ' नङा आपेलबोथ' नङा ये देखोथ' मा फिथाइ बियो नांगौ आं दा नामखौ नांगौ मा फिथाइ बियो नायलाय मा फिथाइ होद थैलाबायबा ओ कितना मिलता है भाई महीनों का कितना मिला ये गाय तुम्हारा है गाय का दूध सेक के बेचता है क्या तू
खा सकते हैं हम लोग हाँ जाओ खा के मरो जाओ जाओ खा के मरो नहीं खाएगा हम लोग उसको मालूम है कैसे पकड़ जोफोर आं दा फिथाइखौ खानानै लाबोदों माने खानो मोना जालाबायनो मोना थेवबाबो आं खाखुमानानै जानोसै टेस्ट नायगोन बे फिथाइखौ जाफेराखै नाय टमेट' सेम टमेट' मा नाम होनोमोनलाय पार्सिमन फिथाइ होनो बेखौ स' आं बेखौ जानानै नायनि माबायदि टेस्टआ थैबा थैबाय थैयाबा नोंसोरनि सिगाङाव फैबाय थागोन आं टेस्टआ मोजाङानो नाथाय गोदै ओमफ्राय खिन्थु आंगायनाय मोनो आरोना बुस्थुखौ गोदैया गोदै खिन्थु आंगायनाय मोनो মিঠা মিঠা মুড়ি বলেও কিয় কম এইটো হল এইটো সিজনত আহিলে ডিসেম্বৰ এইটো ফুলি থাকিব বাদাম এই কাজু বাদাম হয়তো কাজু বাদাম গম পাওঁ লাগাতকে বেশি মিঠা এইটো ডায়াবেটিসৰ কাৰণে বেষ্ট आंगायलायो बोरैबा टेनसनावनो फाइनालि रुम सिङाव सफैबाय थ' नोंथांमोनहा रुमखौ देखायगोन बिराद मोजां रुमा हनै सासे उन्दुनानै दङ ओरैबायदि मोजां माने रुमा बरिया ओरै दं ओरैबो दङ साथाम ओमफ्राय इयाव साथाम আমি ইয়াত আমার চেহারাটো দেখিব পাৰে এটা বস্তু চাই দিলে কি বস্তু মই এটা বস্তু দেখাম ব্লগত গাইস চাওক এইবিলাক না চাওক এই শেপটো চাওক এইটো শেপটো যাতে কেনেকৈ লাগিছে চাওকচোন এইটো শেপটো বঢ়িয়া এছ যেন লাগিছে এইটোতো ভাল বস্তু নহয় ৰে এটা হৈছে চাগে কিন্তু হোৱা নাই বাপে এইটো চা অ' মাই গড হলি মলি দিছ ইজ কল নেভাৰ মাইণ্ড এই ধোঁৱা ক'ত পৰা ওলাই আছে অঁ এইটো আগুন পকি আছে মাংস বনাই আছে তলত ইয়াৰ আগুনে আহিছে ধোঁৱা আহি আছে এইটো চা ৰ এই ইমান গৰম বনাইছে ইমান গৰম বনাব লাগে না স্কিনটো বেছি টাইট আছে দেই মাংস এনেকা আৰু একো নকবি অমা খাই অমা